खुलुमबाय नायगिरिफोर फिन खनसेबाव दिनैनि गोदान मोनसे भिडिअ'आव नोंथांमोनखौ बयखौबो गोसो गोरबोजों बरायगोना लाहरनाय थाबाय आसा खालामो दिनै बानि भिडिअ'खौ जोबजासिम नायलांगोन होननानै थ' बिदिब्ला दिनै भिडिअ'खौ जागायलांसै सनाफोर ओंखारलायबाय नै जोङो फुजा हैनो मैयानि भिडिअ'आवनो होनखादोंमोन आं फुजा हैनो थांगोन होननानै अखायाथ' गारनोनो रोंखाला ओरैबायदि दा थांनांगौ टाइमावसो अखा हालायबाय आरोना बिरादनो रेडि खालामना लाखाजोब्बाय नै गासिबो लाइजौ थाइजौ प्रसादखौ गथायैसो होखागोन नालाय सुनानै मानानै लाखाजोब्बाय फिसाखौबो बाबाय नै फिसाया उन्दुलांलायलायबाय थ' सनाफोर नायलांदोलाय दिनैनि भिडिअ'नि गेजेरजों मा देखायलांनो हायो देखायलांसैलाय आरोना सनाफोर थ' आगैमोना बिराद मोजां कमेन्ट खालायहरो थ' गोसोखौ बिराद मोजां मोनो आरोना थ' बिनि गेजेराव साफा सानै साथाम साब्रैसो नेगेटिभ कमेन्टफोर हेटार्सफोर दङ आरोना गाज्रि कमेन्ट खालायग्राफोर थ' बिसोरखौबो गोसो गोरबोजों खर' गंलायनानैसो खुलुमहरबावो आरोखि ना दिनै गोदान मोनसे भिडिअ' बानायलायबाय अखा बोथोराव दा बिसिनायाव उन्दु बिराद मोजां कमेन्ट खालायहरदोलाय आरोना हेटार्सफ्रा आंनो थाखायो नङा होनबा सनाफोर आरो जोंनाथ' दुब्लिबारि गेजेर नालाय दाथ' सोरगिदिं दै जाजोब्बाय अखा बोथोर दाख्लैनिफ्रायनो हाबाय थानाय अखायाथ' नागारनोनो रोंखाला सोरगिदिं गासिबो दै जाजोब्बाय नालाय दुब्लि गेजेरनि न' नालाय आंनिया ओमफ्राय माने हेटार्सफ्रा एकदम आंनाव थाब फैजोब्बाय आरोना खांख्राइ ना सिंगि खांख्राइनि गावनाय नायनो ना सिंगिनि गावनाय नायनो ना मागुरनि गावनाय नायनो आरोना सनाफोर ओरैबायदि आंनावसो जमा जाफैजोबनानै दंथ'यो दासान्दि अखा बोथोरखायनो दुब्लिनि न' जाबाय नालाय दुब्लि गेजेरनि न' सोरगिदिं दैया जेथिंबो लोमसावबोजोब्बाय नालाय ओमफ्राय आंनाव थाब फैनानै दंथ'यो आरोना सनाफोर थ' जेबो नङा हेटार्सफोरबो थानांगौ जायो आरोखि ना हेटार्सफोर थाबासो बोलो मोनो आरोना भिडिअबो बानायनो रोङैफोरखौबो रोङो मिथियैफोरखौबो मिथियो एसे ओंखायनो हेटार्सफोरबो थानांगौ बाराद्राय मोजां कमेन्टल' फैबाय थायोबा माने खर'आल' देरनानै खामानियाव आवगायलांनो हाया आरोखि ना हेटार्सफोर थाबासो एसे खामानिफोरखौबो आवगायलांनो हायो रोङोबो सोलोङोबो आरोखि ना थ' जेबो नङा सनाफोर गाज्रि कमेन्ट खालायग्राफ्राथ' खालायबाय थाखागोनखा बेफोरखौ आं मा बुंबावनो थ' खालायबाय थाथोंसै सोर मा होनो होनबाय थाथोंसै थ' जेबो नङा आंनि खामानिया दा गानसुरलांसै आङो दा थांनानै आं भिडिअ खालायनो हागोन ना हाया दा हायोबा खालायनोसै आरोना सनाफोर अखायानो ओरैबायदि अखाखौ एसे थामि होनानै थांनोसै जोङो सनाफोर नायलां दिनैनि भिडिअनि गेजेरजों मा देखायलांनो हायो देखायलांसै आरोना सनाफोरखौ नायलांदो गथ' दङ जोङो थांगासिनो ओरैनो मारि मन्दिराव फुजाखौ होनानै लागोनसै ओरै शिब बाबा ओरै कालिमानि गोलैगोनहाय मा मोजां थाबाय नैबे बाबासिनि मन्दिरा बिराद गिदिरथार जाहोखांबाय शनिबारे राति थांसैना फुजा होखांनानै नै माहाजोन बिल्डिं मालिकनाव हाबफैदोंमोन दसे खामानि दंमोन नालाय ओरैनो थांफिनसै एबार न'आव फुजा होखांनानै लोगोनाव दसे हाबफैबाय ओमफ्राय दा न'आव थांफिनगासिनो दं सासे लोगोबो दङ नालाय नै बिदि काराव नैबे नानिनि बिमा बेदर लायदों मालाय बेदर दैया लामायाव गाखोथारनोसै बुंजोबथारबाय नै ड्रेना साननैसो हाबावबानो गाखोसिगोन ओरै लामाया लोमजोबखायो बियो अखा हाबाथाय न' मोनफैलायबाय नै ओंखाम संजानोसै टाइमाबो 2टा जालायलायबाय
दासो ओंखाम संजासै जोंहा सनाफा न'आव सफैनानै एसे दुगैस्र'नानै लाबाय आङो ओमफ्राय ओंखाम ओंख्रि संसै आरोना दासो टाइमाबो जाबायानो बेलासिखौनो होनदो आरो 3थासोआनो जाबाय ओंखाम गैथारबाय आलु बाथोन पापर एवलाबायनानै जानोसै आरोना दा मोनायाव एसे ओंख्रि संनानै जानोसै थ' सनाफा दिनै भिडिअआ बेनोसै आरोना जाब्बा जुब्बा भिडिअ ओरैनो थ' सनाफा दिनै भिडिअआ बेनोसै आरोना मन्दिराव थांनाय दसे लोगोनाव हाबहैदोंमोन आरोना जों मन्दिराव फुजा जोबखांनानै ओरैनो एसे खामानि फिसा दंमोन नालाय ओमफ्राय हाबहैनानै ओमफ्राय दा फैबाय आरोना जोङो दिनै भिडिअआ एसेनोसै जायफ्रा नायनो मोजां मोनो आंनि भिडिअसफोरखौ अननानै दसेबाबो टाइम होनानै नायदोलाय आरो आंनि चेनेलाव सोरबाफोर गोदानबा आं वेलकाम खालायो आरोखि ना साबस्क्राइब खालामनानै ला बेल आइकनखौ क्लिक खालाय जाहाथे गोदान भिडिअ आगारोबानो नोंथांमोननियाव नटिफिकेसन थांनाय बायदि थ' जि नै खोरखि जि साइज गान्दुखौ बाथ' गैया दाख्लैनो सुदों सोनोनो मोनखायाखै दङमोन माखासे खिन्थु सोआसै आङो बैखौनो रानबा सोनोसै होननानै गान्दु कभार गैयालासिनो उन्दुगासिनो दं आरो बिसना सादराबो नै खोरखियावसो आरो बेहायबो नै जियानो जि आरोना सनाफा दा दिनै भिडिअखौ आं बावनो दोनथ'नोसै अननानै दसेबाबो बेखिनि शेयार खालामनायखौनो अननानै नायदोलाय आरोना सनाफा बाय बाय